Sunang beda kok. Golas pura deh kira. Golas sunang lalu. Mau gue tanya golas sunang beda kok. Bundi sih. Bunda sih. Kira gue waduh. Om apa lah? 그 다 술래 비비 타고. Golas. Bundi sih namanya. Golas sunang kok. Bunda. Golas sunang sih. Bunda. Menjelah golas sunang beda kok. Bunda. 골라스 Foto mau sama. Motor dulu ya, angin Halo guys, teman-teman जों दा एन्जर थांनो नागिरदों जावनो थांनो नागिरदों ना आसोल बय मानसिफोरा मोनो मोनगोन ना मोना दिनै एन्जरखौ 바람 안 내우나 हे 바람 안 내우나 दा मा जौ गोरानजों लोङो नामा नोंलाय 기시 기시 능아 기시 लागायथारनांगौ ना बिदिबा नायलांबाय थादों ना मा होनो गाइसमोन जानो बुन्दा बुन्दिल' लाबोगोन जों दिनै एन्जरखौ हाला लाबोगोन जोङो दिनै गाइसमोन बोरै गेब्लेजोब्बाय फाग्ला आयौ मानो बिदि गेब्लेजोबखो नों हमनो गेब्लेजोबबाय मोनबायबो नै बोरै 내 시험을 보여 मोनबाय एन्जर होग्राफ्रा नै मोननांबायना सोल 내가 이거가 Kelak dindas ya. Kalau usung Người với bunda mình có đó mà xe. Bunda, hả? Asal gulung fly na. Nggak. Nih cinta nih phải dọc qua sini. Goran thật này này wow. Nih. Kan kerja nama. Bunda sebulan sang. Đi lại con đâu thôi. Vào phòng đó pasang. Bentar. Minus sunang. Minus hoy. Ah, man baik baik. Ire. Ngomong sampai. Uri. ini pasti kira Gila. Ini là lali. Masuk. Vậy. Tôi không thấy đâu rồi. Ôi trời mình 비즈는 이래 lại. Con nào xong vậy. 이거 이거 그래 지금 Kalaras. Himara. Gila. Đúng không? Nhưng điệp sẽ xuất lắm. 진짜 오래 있었던 거야 우리 상황이 Sao đàn người. Có đủ không? Rồi chừng nào mi khô à? Yên ra được khơi ra mi khô, lắc không? Mi nào mà khiếp ra. Yên ra khỏi dòng nhau sửa. Bốn bộ sinh sửa này, yên ra khơi. Lắc không sửa. Ta giao nhau bộ lắc cái này nó bị phăng là. Lắc không? Lắc không? Nếu cho khơi sửa mình xin. Bốn bộ sinh nó sửa. Lắc không? Bốn này là cột đã. Lắc không? Cột đã là sửa. Ta giao nhau bộ cái này nó bị sửa. Alpha. Mini lah sel. Nugget pala biasa lah. Kita kisah kerana tadi. Hari selama ini kisah lagi lah lah. Kumda. Aku. 에이 얘 정말 Mana sama bahaya ayah Ini sama kurang sih. Ali. Ini dah lebih murah. 그냥 걔네들이 왜 시춘나 가르면 Baik. Kalau aku sih gue tangguh beram beram suka dengan. Aku cuma orang. Besok aku sudah beri dia. Tinggal sini. 시간을 원래 기분 Pi bola dang deh. Boleh tangguh boleh boleh. Kira waduh. Om apa lah? 그다 술래 비비 타고 Oh, golas sunang beda kok. Golas pura deh kira. Golas sunang lalu. Mau gue tanya golas sunang beda kok. Bundi sih namanya. Golas sunang kok. Bunda. Golas sunang sih. Bunda. Menjelah golas sunang beda kok. Bunda. Waduh. Mak kotor dulu, waduh. Udah hurah kebro, mati. Lagau jam berapa? Zoom nggak mau di zoom nih. Masuk oi. Mình lấy với này. Mình lấy bãi. Ơi. Đi. Nghe rồi với đây. Để. Mà. Mình lấy vai. Mình lấy vai. Buffalo. Ôi.
खुरनाय ना मोननाय खुरनाय अहाय मोनलायबाय बे जोंनि फाथिना जाबनाया औ बेनि ओरै सोनाब दे हा मोदोमाव हा मोदोमाव औ मिथियाला आं थांनाय अमा बायनो सोंहरदोंमोन मैया मानसि फै हारसिं खालामदो बेयाव जादों फुलाल' फैलांबाय होलांबाय मोनखाबाय दङ बे फाग्लानि थाखायनो मोननो नागिरा एन्जर होबाबो माबा बाहा नुबानो माबा खन'गोरो माबा गुदुं नुबानो खन'गोरो बे फाग्लाया एन्जरखौनो फोयोनो हाया जा फाग्लाखा बियो जा सिगां थांग्रोसै बियो ओमफ्राय दाना जेब्ला एन्जर होयो होमबा अब्ला होनोसै माबा थाबथि माबा गुदुं माबा बाहा नुबाथाय थाबथानोसै गैला ओमफ्राय नङा नै जा फाग्लाखा मानसिया आरो दहाय हाग्रामा जिबौखौनो आसला हमनानै बरनबावदों आसला आरो खाला जिबौ खाला बन्दाखौथ' आसला एकदम हमनानै फिउ गारखादों गिदिर आखाइ फिसा Hei, lekena. Hei, sudah sini abi. Lanjut aja. Seman. Lanjut ke bawah mana mah? Udah. Halo, jangan bayi lagi guys, mana? Jangan bayi guys, mana? Menang bayannya. Lagi kita. Deh. Cái फाग्लानि थाखायनो मोननो नागिरा एन्जर होबाबो माबा बाहा नुबानो माबा खन'गोरो माबा गुदुं नुबानो खन'गोरो बे फाग्लाया एन्जरखौनो फोयोनो हाया जा फाग्लाखा बियो जा सिगां थांग्रोसै बियो ओमफ्राय दाना जेब्ला एन्जर होयो होमबा अब्ला होनोसै माबा थाबथि माबा गुदुं माबा बाहा नुबाथाय थाबथानोसै गैला ओमफ्राय नङा नै जा फाग्लाखा मानसिया आरो दहाय हाग्रामा जिबौखौनो आसला हमनानै बरनबावदों आसला आरो खाला जिबौ खाला बन्दाखौथ' आसला एकदम हमनानै फिउ गारखादों मोनलायबाय नै दा गाइसमोन नै दा फाग्ला होनलाय जासिगोनलाय बियो Oh, मेंजोबा एन्जर होनानै गाइसमोन नै सासेना गबदा ओमफ्राय सासेना मामोनलाय आलफा बै आलफा सिगां मोनगोन एन्जरा नै खोब आखाइ नै बाहाय औ नै मिलिख'आ खिथुनाव फाग्ला मेंबाय नै मोनहांबायबो दा एवजा गासिबो जाहांखाबाय नै आलफा थिखोलाय Tadi menang Pak. Paket. हाहा मोनलायबाय नै दा नै बिराद गिदिर मोनलायबाय नै हाबलायबाय नै बुन्दाल' मोनो फाग्लासो नै दे बुथारदो थाब बुथारदोलै फाग्लाथा फाथाल जेन' मानै ना जों फोसानायाव नाय माबादि मानै बखरा फाला र' बैसो हासुला लाजोब्बाय फाग्ला इल' बोरो हालथिंया फाग्ला मोख्रा लायथां Bố dong. Lagi. ओमफ्राय नै खाखि मोनसेयावनो नै मानि हाबो ख्लब फाला गोजा पेरेन्टफ्राबो सब नायनानै गिदिर इन्दुखौ बुथारनो गिदिर जा फाग्ला आलाम दं नाखौ नोंसोरबायदि ओइ ल'होआखैबो मानो नाय राजुआखैना बियो मोख्रासो दोंसेजों लाजायोदां होनबाबो नोंसाला मासे बुथारना होनो ओमफ्राय नैलै गथ'द्राय हैद सिथोब नै सम मोनगोन होनबा गैया एरानो गैयामोन ना बाहाय रंखाबाय रावबो गाग्लियाखैना बोरो माथो आइया खस्ला सुखुगोरबाय सावसो होबाय नामा फैसा गोदाननि जै एन्जरदों जै केन नुयो सोर केन नुदों बेयो माथो फाग्लानि बेखौ बस'ला लाजोबखो ओमफ्राय बेखौ होनदां फाग्लाखौ होनदां
हाबि जाबाय फाग्ला मोख्रा नै बेखौ बोरै दङ जोखो बेखौ दासलै थाथोंसै बेयो सेबेन जायाना ओमफ्राय लाफा जाबदो रा दा गथ'नो गथ'खा फाग्ला सिखा मानसियानो हट हाब बे खाथिला बोरै मोनसेया ओमफ्राय दा नै बिथांमोना लाइन लाइन ओंखारबोबाय नै हबदा आलफा फैना सोर आसोल सोरावसो जाबायथ' ना एसे आसोल गावनि आन्था जाहांबाय ओमफ्राय जों दा फैबाय गाइसमोन बिराद मेंबाय जानो आन्थाखौ मोनबाय आरोना गाइसमोन